नै एकदम मोजां खाथिनिफ्राय देखायबाय थारबाय आं दादानो नोंनो मा नांगौ औ बुन्दुक नांगौ ओरै गावग्रा बुन्दुकसो नांगौनो बिलुन गोबाव दोनदों फट' खेबजाखांबाय नै लोगोफोर बेयाव जोंहा मेलायाव थांनो नागिरदों ओमफ्राय बिदि मबाइलजों आंना मोजाङै जाया हमनो रोङा आङो बिदिखौ आइडिया मोना बांद्राय मेरला मानसिफोर दं आरोना बिनां सानै दङ बोराय ओमफ्राय सनालि दङ आरोना मेला बेरायहैनोसै माबायदि जादों मेलाया नायनि गसाइगावनि दुर्गा फुजाया मुर्तिथ' आंहा खुलुमनो मोना लोगोफोर मा होनबावनो खाफाल गाज्रि आरोना देग्लाय फुजाया नायनोसो देखायनोसै नोंसोरनोबो MRM हस्पिटाल खाथियावहाय फुरा मिउजिक सोलिगासिनो दंमोन आरोना लोगोफोर बेनि थाखायनो आङो मिउट खालामनांगौ गोनां जाबाय बे जोंनि MRM हस्पिटाल खाथियावनो बियो साजायनाय ओमफ्राय बिराद मोजां साजायदों आरोना लोगोफोर दायो आङो सिङाव हाबथ'ला नै इयाव दैबो माबालायदों दाहाय फैनाय समाव देखायगोन आङो लोगोफोर दायो देखायथ'ला दे थांगोरनोसै बाजारसिम साजायदों नै मालाय दोस्रावजों नै सुनि मन्दिर मोनफैबाय आरोना बाजार मोननोसै बेयाव दं दाहाय नायलांसैहाय लोगोफोर रेड चिलि सनालि सिबिसो फुननो जादों आंजों सनालिया देलाय होजादों औ नोगोर मानसि जादों गोगोम माथो मानसिफ्रा सेमोनहाय गैसिनामोन मानसिया बरिया बानायदोंथ' थांनायनि फैनायनि एक्सट्रा देन्जार मानसि जादों लोगो मानसिफोर आरोना गोगोम मानसि जाखादों ओमफ्राय आंनि केमेरा हमनानै जानानै जाखो मिथिया आं बोरायनि मबाइलजों बानायबाथाय आइडियाखौनो मोना आरोना एसे मुसिद' खुलुमनो मोनखाया जा एसे एनै बेरायलांनोसै बेराया थाबोबाय बुराफोरबो दंना नायलांनो नै जोंना सनालिना बिलुन आइलायबो बिलुन ना माथो बे मालाय बिबाजै बायनानै होदों सनालि माबायदि सनालि माबायदि मोनदों मोजां मोनदों नोङो हा सनालि मोजां मोनदों दा फुजानि नानिनि फार्स्ट शपिंनो बिलुन देलायग्रा बाजार नो हनै बिलाय स्टाइल बाजार ना देलायग्रा बाजार दिखियो आंनि स्टेना टाइमाखौथ' मोजां खालामना होबाय आखाइ मावग्रा नङाबा देग्लाय जादों मानसिया थिगैनो गावनि आन्था बुरजा जादोंमोन सेमोना बेनिफ्राय खमसिन देग्लाय बांसिन जादों मानसिफ्रा नैबेयो थिनालिनि लोगोफोर बेयावबो मानसि दं गोगोमनो नायनोसैल' देग्लाय बे खुलुमहैदो थां औ थांदो खुलुमहैसै माथो खुलुमनो मबाइलाबो देन्जारसो मोजां गारि हा सौथुनासो थैनोसैमोन फट' खेबनां र' खुलुमनो मोना लोगोफोर माथो खालामबावनो आंना उपाय गैया बोराय खुलुमनो सिङाव हाबफैबावला जाहैदों बेबो मोखांखौ माबायदि नुजोबो बेयावहाय मोजाङै नुला बिबार आरि एसे होदों आरोना बबेयाव आं थाङा सिङावहाय नानिया खुलुमहैनो सिङाव खुलुमहैयो नानिया खुलुमहैनो मुर्ति खुलुमहैनोसै
नानिखौ फैसा होनो खुस्रा फैसा थिखोना लाबोनो बस होआखैना थाइसेल' होनांगौ नागिरबा फैसा सासुनालै mana bebek perusahaan aja horlai aku lagi kopi dinto Dari kasih kakak nanti aku ya dah tenan boy boy namanya tenan boy boy dah tak perlu kasih nggak isi nanti boy dah tak perlu kamu ya oh boy jangan namanya tenan boy isi mana tapi ibu nggak nangis tuh belum kan aku bilang ada apa sih pergi mana lagi Saya logoफोर जोङो दखानावहाय रेस्टुरेन्टावहाय माबा जानो फैदों आरोना चावमिन उमामि रेस्टुरेन्टावहाय लोगोफोर मा दुर्गासो लिरबाय नैबेयावहाय आया चावमिना मानि पक चावमिना मा नोंनो मा नांगौ औ बुन्दुक नांगौ ओरै गावग्रा बुन्दुकसो नांगौनो बिलुन गोबाव दोनदोंनो गोलावखौनो फिसौ ओरै गावग्रा आयो माबायदि गावग्राखौ देखायनि माबायदि खालामो देना देखायलाय ओरै खालामग्रा उम्मामि रेस्टुरेन्ट चावमिना सफैबाय नै ज' लोंगोन बे ग्लास मोनसे आब' एक्सट्रा ग्लास मोनगोन मोनसे नानिनि थाखाय होफैयो चाटनि होफैयोथ' गोथाव जादोंना गोथाव बानायगोन दा बर'फोर बानायनाय ना बेदर मोनो जादो दे जादो चावमिन जाखांबाय जोङो दायो जाखांनानैहाय थांगासिनो दङ जोङो बाजाराव ओरैजाय दरग'आव एसे बेरायलांनोसै ओमफ्राय ओरै बाजाराव हाबनानै गिदिंनानै थांसै आरोना माथो आरो मुसुगु मोना माबा मोना ओरैनो बेरायनानैल' थांनोसै नायलांदो एसे देखायनोसै दा दरगावनिखौ थांफिनगासिनो दं लोगोफोर बाजार फारसे ससे दामसिम थांनानै फैसै आरोना बै आं हलसेल लायग्रा दखाना बिसिम थांनानै चलो चलो बै हिनजाव फुथुला सानदोंमोन आङो बै हिनजाव फुथुला सानदोंमोन स्टेजनि नैबेयावल' मोजां साजायो मानि खेबजायो फट' फट' मोनसे खेबजानि जासै दखानफोरखौ बन्द' जाजोबा माबायदि नुयो बेयावल' साजायखायो बोसोरै साजायनायानो दस्राथिं ओमफ्राय सेमोनथ' बेयाव एकदम कारपेट बजोबदोंमोन देग्लाय बबावाखैना कारपेटखौ गाहायाव फुल कारपेट बजोबदोंमोनब्रा फैसा गारनो बाबायब्रा देग्लाय साननानि पारमिसन मोनाखै दा जानो फट' खेबजाखांबाय नै लोगोफोर बेयावहाय ओमफ्राय थांनोसै जोङो दायो सिङाव एसे देखायलांसै जेबो गैया सिङावहाय सिङाव बे मुरथि बेल'सै आरोना लोगोफोर फट' खेबजाखांबाय आरोना दायो मोनानि 10:33 जाबाय लोगोफोरनि मानसिफ्रा थांहांजोब्बाय जोंबो थांनोसै न'आवहाय दाखोर जाजोबखाबाय गाबोन लामाया दाखोर जाजोब्बाय होनदां गायहैरे बिबोनांसो जायो लोगोफोर बिबोनां ओंखायनो जंखायदां खालि जाजोब्बाय मा बुस्थु मार्क्स लानो अबे मोनसेखौ हा अबेखौ बेखौ बे दे एकदम थाब सिनायनायनि दा गोमाबा दे हमदो लासलायबाय दाना बेलाय मेगन दंखायो ना बेलाय मेगन दं नुयो जामबि आन्दाय गारन नुवाखै मेगन नुवाखै नुबाय दा माथो मोजां माथो टाइगारमोन दा बेजों लादो मासे लादो बेजों लादो डिस्टार्ब जायो थिंख्लिखौ मालाबा बायना लांनांगौलै थिंख्लिखौ दा बायजाया नङा दा दाम गोसानो
Ay, di ba yang lapis lang? Pwede na, nakapulak yung lumos natin. Ay, nakapulak natin. Nakapulak. मा फानदों नुबाय फुजा खालामग्रा बेलसेल मोनजोबो बाहायबो नै बेलसेल माबाफोर नांगौबा देखायदां मेलानि आइटेमफ्रा नै गणपति बाप्पा हमथ'लालै धरबो ना नों माने एसे सिङाव बेरायलांनोसै नो लोगोफोर आंथ' बेरायला थांसै थ' होनदों लोगोफोरा खेबसे हाबलांनोसै होननायखाय एक्सप्लर खालामनोसै बिदिनो ओइ जाग्रासो आरो फैदो जेबो नाङाहाय आंनो मा नांगौ जेबो गैया लोगोफोर नै बिदिनो गोजाजोब उन्दैफोरनिसो गोजाजोब गासिबो नै लोगोफोर बन्दुक मोनोनो गारि मोनोनो मा मोनो सिखारफ्राबो मोनबावसो नै बा सिखारबो फानलायबावदोंसो बे बथिबो फानबावदों नै बरिया हिन्जावफोरनि लेडिसफोरनि बेग किन्तु बायजानाय नङा अनलाइनाव खम दामि मोनो बिसोरो दाम गोसानि फानफैयो नैयाव मा फानदों जाखो फ्लेट गिला कत हाँ भाई फ्लेट गिला कत एगला हाँ 100 টাকা কত টাকা পাঁচটা রা দেখি দেখবো আগে रा देखबो आङो लाया आरो ना लोगोफोर ओरैनोल' सोंदों काप बाल्थिं बायदिसिना मा फानदों ओमफ्राय जोंना दाखोरा थैखागोनसो दाखोरा मा जाजोबखो बियो मा जाजोबखो बेफोरो नायलाय लोगोफोर नायलाय मा जाजोबखो बे बायनानै मा होनोमोनलाय गारलांजोबखो ना माखो जाखो लेडिसफोरनि बेग किमान एगला बेग गिला दादा एगला बेग गिला किमान हा बेलेग दाम फिक्स ना फिक्स रेट दं नामा गैयानो बेलेग गैया लिरनाय गैया माने नों फसायो बेनि दाम हिसाबै खोन्थागोन खोमा फाग्ला बिदिखौ गाननालाय सावथालफ्रासो गाननो नङा होमबा लोगोफोर घरियारि मोनगोन नैयाव ससमा नायदो फाग्लासो बेखि मेलानो एक्सप'नो बियो गावसोर फोसाबलांनांगोन बेयो सना खिबो नङा जेबो नङा ना खालार खारग्रा गोजाजोबसो नै सिटि गल ना माथो सिटि गल ना मा जागोन एगलासो रुला कतरे एगला 200 আছে 150 আছে एगला এইটা 100 দেখবেন না জোড়া 170 জোড়া না হলে একটা দিবে তবে লাগে লাড়ি দে ना सोंनाय नायदोंसोब्रा नङा होमबा लोगोफोर दामफोरा बेसेबां होननानै काप मोनगोन गिलास खुरै थोरसि बाब्रे थिखोजोबदों मोनसे एखे गोजाजोबसो बिदिनो गोजाजोबो आस्थाम मोनो बेयाव सनानि आस्थाम डायमन्ड आं खेनसे माजों फैबा बे दुर्गा फुजायाव माया बायना होदोंमोनब्रा मोनसे कालार खारलायबावाखैमोन जा मोजांमोन बियो टेडिफोर मोनो नै इयाव टेडि आइ फिसा गाबलांलायलांबायसैलै आयु गिदिरबो मोनलायलायदों टेडि गिदिरबो दं चल थांसै अबेजों ओंखारो ग्लास 30 টাকা 20 টাকা হলে একটা নিয়ে দাও আমি
mi. Tiba dah. Telang kan. Mana guna mah? Good story. popcorn đây popcorn. Về lao popcorn mau lên đây. Mama nang bawa zahidung nani ne berap gasnya rumah bisa dengan kau dengan malai nang Indonesia. Popcorn nama lain. Sebenarnya nang handsome nang orang orang lagi popcorn popcorn kan dah. Malai nang kedai ber, tu kan popcorn lain dengan nama lain Indonesia. Jalapi. Latar bau sih. Gede kau latar bau sih semua. Mama lanan peder deh kena. Mama berap gas noh mama nanggun. Mama lap ke latar baik. Nang tar kau mana? Menang siapa? Sanji. Kau dah siapa dah? Maka bundu gap di dalam nang. Nang latar do. Mama kasih gue cikgu juga selang ni. Masa bangla soal ni aku milah lah berjalan lagi. Cah. Gak saya dah sih macam jam tengah macam pergi kasih stong nama jaga. Baru dah sih mau gimana ni? Baru orang jangan cuma baru jangan lekoi milik nanggo. Malam baru saya patah kono mana. Ni lagi per ni besuni mundur katini murti ya, ma Durga murti kos. Dekai langsang thang mana? Apa ni takut belum nana katini bebas belum. Anga hamale. Nani ko belum video. Dekai ni rolo per. Nih, ekdom mujang katini berarti kayak misal be. Dah nih. Zabai lagi per thangnya sih. Ekdom boleh, tapi mencikut dekai lang bawa nang dah. Laidan ni mau beli mudah deh. Bilun lagran bayang na budia danger budi orang na bilun ko bola deh. Di murti ko isi dekai lang sih, sampai nosim. Thangnya sih lagi per. Sawa. Yo he bulb senan ni dengan na lagi per. Size tu ya na kesan di per naik na. Kali ni video ban lang na. Mobile lang ni sahabat dia lagi per barang macam na. Nunglah berai ni bersab ni ya. Tu hari ni biar udah guna ya gila bondo sahabat na. Wow, ni murti ya borian dulu. Singau deh kayak ini deh. Macam saja dengan lagi punya. Hafillah lagi pada singau hama. Hafillah lagi pada nama mobile amusan ni. Nukunan udang minsilang ni sebiar berai minonga berai nama mobile ni space ke liya. Thang pin ni sih.